गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअफोर लाग्रोबाय। दायो दंफैयो आङो निसिमा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि थानसालियाव। दा निसिमा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 36थि बोसोरारि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दा मोनाबिलि जानाय लोगो लोगो थान्दै मेल जानाय जागोन। दा साजायनायफ्रा गासिबो कमप्लिट जाजोब्बाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, आं नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दङ, नोंथांमोनाल' नायलांबाय था। गेटखौ बिराद मोजां नुदों नै, गेटआ बिराद मोजां समायबाय नै, लाइटजों ओरै गोजौआव बाथौ होदों नै। नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। दा जों हाबबानो नै बे मेन गेट, बियो मेन गेटआ बेनो नै हाबलांग्राया। दा मन्दिराव हाबलांनाय गेटआ बेनो नै, बे जाहैबाय जों हाबलांबानो मोनसिगोन नै, जाजोब्बायानो नै, एसेल' आद्रा दङ नै, आखिगासिनो दङ। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि साजायदों। बेयाव गथ'फोर थाग्रा मोनसे पार्कबो बानायनाय जादों। दा नैबे रेस्ट हाउसआ नै आं देखायनाया दा नै कमप्लिट जाबाय। नै बेयाव जासिनो। आरो नैबे जाहैबाय लाइमोनफोरनि मावखुलि, नै लाइमोनफोर थाग्रा बियो नै। दा नै एक्जिबिसना खालामगासिनो दङ। गाबोननिफ्राय नुसिगोन बे दिन्थिफुंनायखौ। गाबोन जायोबा आङो होबावगोन। दा नै बेवहाय गथ'फोर गाखोग्राया नै गेलेदों, बिराद मोजां नै। नै बेयाव मा दं नायनो र'। नै जिरायग्राया बिराद मोजां नै, नै बाहाय फटक लानो बिराद मोजां नै, जायगाया बिराद मोजां नै। नै जाहांबायानो नै सावगारिफ्रा नै मा नै गान्दा, मोसा, जिराफ, नै बेयाव फुख्रि दंलै, नै ना फुख्रि नायनो र'। नै नाया नै, ना दंना, नै नाया नै, ओइजों ना गिदिर दंलै, नै ना गिदिर र' नायनां। नै ना फुख्रिया, बिबारा नै बिबार, नै नाया गिदिरथार नै, मागुर दावाखै द' दङ, ओइजोंबो दङ नै। ना मागुरा नै दावासै नै, दल' दङ नै। बैजोंलाय मा दङ नायलांबावनो र'। नै हाजोआ नै, हाजोआ नै बिराद मोजां नै। नै बे माबालाय, आयौ जिबौआ नै, जिबौ नै, जिबौ दङ नै हाजोआव। ओइ बेयाव थांजालाबायनाय नङालै, बेयाव हाबजालाबायनाय नङा, जिबौ दङ। ओरै हाबलांबावनो र', मा दं नै, मैखुना, ओरै मा आखिनाय दंबावो नायलांबावनो नै, मैदेर, दाउब', बैयाव दङ दाउराइ, बेयाव दङ मै दङ नै, मै फैहांजेनबाय मानसिफ्रा नै, दा मोनानिफ्राय डेलिगेट जागोन नालाय। नै एक्जिबिसना ओरैजायबो जागोन नै, ओरैजों जाहांबायानो नै एसे। आङो जेब्ला कमप्लिट जागोन अब्ला नुबावगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। नैबेखौ होदोंमोन नै, साजायनानै मोजां नुबाय नै, फिरफिला बिरहोगोन जायगाया, बिराद मोजां नुबाय नै। नै जागासिनो दङ। नोजोर दंफैजोबथारो नै बाना फरायसाफ्रा। दा नै रायजो राजाफोरा फैगासिनो दङ, एकदमबारे जों बेसेबांबा बुरजा बेवहाय फैगासिनो दङ। दा बिसोरो थान्दै हिसाबै बाहागो लाफैबाय आरो गामियारिफोरनिफ्राय बाहागो लाफैनाय जाहैबाय बिसोर। दा नै गासिबो कमप्लिट जाजोब्बाय खामानिफ्रा। दिनैनि बे मोनाबिलि दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गाबोन आङो फुल भिडिअ लाबावगोन। दिनै बेखिनिखौनो दोनथ'बाय। दिनैनिफ्रायसो जागायदों नालाय, गाबोनसो गोबां रायजो राजाफोर बाहागो लाफैगोन। नोंथांमोनाबो थाब फैलायदो, जाय बिथांमोना बाहागो लाफैगोन। गाबोन 2 रिंगा जानाय लोगो लोगो जोंना मोनसे हाबाफारि दङ। बे हाबाफारियानो जाहैबाय
लाइमोनफोर आरो थान्दैफोर आरो गार्जेनफोर फरायसाफोरखौ लानानै सावरायनाय बे सावरायनायाव बाहागो लाफैगोन जाहैबाय जोंना फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारि आरो बेजों लोगोसे चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि प्रदीप नार्जारि आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि मुस्रि दिनेश ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाफैगोन बेनिखायनो बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय गोजोनथोंसै।